चिराङाव बारहुंखाजों सासे सुबुंनि जिउ खहा। गोबां बारहुंखा आरो सारअन्थाइजों बिफां लाइफांफोरा बायसिनना लामा हान्थिनायाव जेंना सोमजिदों। बेबादि समावनो लामायाव बायसिनना थानाय बिफाङाव सौग्रावना सासे सुबुङा जिउ खहा जायो। नंगौ, चिरां जिल्लानि सोनाब बिलासपुराव जाब्रबथाय। लामायाव बायसिनना थानाय बिफाङाव हरनि समाव सासे सुबुङा सौग्रावना जिउ खहा जायो। दुखुनांथावदि थांनाय मैया मोनाबिलि समाव बेंटल आइफवालिनि थागिबि जायख्लं नार्जारी मुंनि सासे लाइमोना बारहुंखानि समाव लामायाव गोग्लैनाय बिफांजों सौग्रावनानै जायगायावनो जिउ गोमायो। जिउ गोमानाय जायख्लं नार्जारीनि गोथै सह'खौ काजोलगाव पुलिस थानानिफ्राय पुलिसआ बोखांनो हायो आरो पस्टमर्टम आनजादनि राहा खालामो। Lo berapa sih? Gak ada mereka, tas naik. Kemuk tuh nih. Mana suku? Oh, ini